दादार मा जाबावगोनलै उन्दैफोरबायदि बुलायला बुलायलु खालामबाय थानो दिनै बा हले आंनि जिउआनो जोबथों अब्लाबो नोंखौ आङो गोथाङै थिनहरा दिनै नोंखौबा हले दामग्लिजोबनानै गालाङाबा आंबो गोथाङै थाङाब्रा नोंनि थाखायनो एखनबा आङो रागा जायो हर गेजेराव हरनि 2टा 3टायावबाबो आं उन्दुलाङा जायो मिथिबाय आं मा खालामदोंलै आं मा खालामदों नोंखौ थफि लरग' बावै आंखौसो बिदि होनबावदों दिनै नोंनि बिनानाव नोंनि बेवाइफोरा मानि आलाय सिलाय जानांदों आंनो हरनि थाखायनो मा होनदों मा होनदोंबा बेखौ खुनानै ला नोंनि थाखायनो नोंनि बिनानाव दावदैया दासान्दि आलाय सिलाय जागासिनो आरो बेवाइफोरखौथ' दा बुंसै आंनि थाखाय ना नोंनि आखलनि थाखाय मायबा मायबिसो बुंबावगौमोन नाथाय बुंथ'ला आयौ बाला नांलायनायफोरा जिखौ मोनो खुगायाव फैयो बेखौनो बुंनांगौ बाथमिसफोर अमा राजा आरो थफिराम बिदि बुलायनाङा आरजि बुदां दिनै जोंनि गेजेराव दाहाब औ जोंनि गेजेराव दिनै दाहाब थैबाय नों दिनै थैबाय नै नुबायना आच्छा बारु थाइबानि लारु बिदि मारथारना आयाव आंनि खुगायावनो जोदों एबार आं नोंखौ मायाव जोयो नायदो बोरै मोनदों बोरै मोनदों नों मोजाङैनो दं ना आरे जोनानै थांबाय आंखौ गाज्रि जायगायाव आयौ बाला अमा राजा बुलायनाया आद्रा थाबायना सिरिल' आंसो मिथिगौ माबायदि जायगायाव जोनानै थांखो आदाय नोंहा मा जायो जाबाय थादो जोंहा थांसै रायजोबो थांदो बयबो थांदो आदाय मानोथो नोंसोरलाय बिदि नांलायलायनानै मोजां मोनोब्रा थफिरामा आंखौ माबायदि जायगायाव जोनानै थांदों नोंसोर आंखौसो फाखन होनो नागिरदों बास बांद्राय रायलायना बास आं हले बुस्थुखौ नायोल' मा जादों होननानै हगार आंखौ अमा राजा नों मानसिया एसे खर' गरम जादों थान्दा खालाम दे आंबो थांनोसै दे बास नों आंनिफ्राय जेसेबां गोजानाव थायो थानायावला नङाबा खोथाया बिराद गाज्रि जागोन आंलाय मा खालामखो बास गासिबो नोंनि थाखायनो जादों बस आंलाय मा खालामखोब्रा अमा राजाया जेखौ बुंदों बेखौ मावनायावला अके बास आरो नोंहा जागोन सार अमा राजा गोसोखौ एसे हमथालाय अमा राजा माब्रै हमथानोब्रा जाखिनि एसे फैसा दङमोन बेखिनि फैसाखौ इलेक्सनाव बाहायबाय दा हनै बक्सआनो गोमानानैसो दङ ने चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनो थांबाबो माथो लोगोखौनो हमा खालामबाय थायो दा गोदान पार्टि खालामनायखायसो आंखौ बेफोरबायदि खालामबायब्रा आं पपुलार नालाय आंखौ गिनानैसो बेफोरबायदि खालामखुमादों नामाब्रा मोननै मोनथाम पार्टि लोगो नांनानै बेफोरखौ सानबाय थाथ'नाङा नोङो दा नों गावखौनो सामलायग्रो बेनि उनाव मा मावो मावबानो जाबाय अमा राजा आं सान्थियैनो थानो सुखुलालै इलेक्सन रिजाल्ट होनायनि उननिफ्राय आं सान्थियावनो थानो हाला बर'नि मोजां खामानि मावनो हानाय नंलाथ' बर'आ मा लामाथिं थांबाय थादों मिथिगौ ना मोजाङै साननानै नाय गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनावसो थांगासिनो दं जाय मोननाया मोनदों जाय फैसा लानाया रानदों जाय फैसा रानख्रावनाया रानख्रावदों मालाय दाखालि हनै बेसेबां मानसिफोरनो फैसा रानख्रावजोबदोंनो सिख्लाफोरनो माखासे देरहानाय पार्टिफ्रा बेनि मादाव आंनि एक्स गार्लफ्रेन्डबो दंमोन माखौ सानबाय थायोब्रा अमा राजा नोंथ' गावनो बुजिखायो आरो आं नोंखौ मा बुजायबावनो आं खालि बेखौल' बुंगोन गोसोखौ सामलाय मोनसेल'सो जिउ दं बे मोनसेनि उनावबा जों जिउ मोनफिनगोन ना मोनफिना सोर मिथिगौ दा नैबे जोनोम मोनसेयावल'सो जों फैसा थाखानि थाखाय नांलायदों बुलायदों मेगन सालायलायदों गावजों गाव सैमै खालामलायदों नों साननानै नायदोंना 100 बोसोरनि उनाव जोंनि सावगारियाल'सो थागोन जोंखौ जेने थेने गोसोसोखांगोन 200 बोसोरनि उनावथ' जोंनि सावगारियाबो थानाय नंबावासो आरो 300 बोसोरनि उनाव जोंनि नाम निसान जेबो नाम साम जेबो सावगारि थावगारिबो थानाय नङा अब्ला बे मोनसेल' जोनोमखौ लानानै माने इसेबां हाइपार जादों जेरै दं एरै मोजाङै थाबानो जाबाय ना अमा राजा बेनिखायनोथ' बुंदों बे मोनसेल'सो जिउ बे मोनसेल' जिउआव ओंखाम जागोन ओंख्रि जागोन बेल' नङा माबा मोनसे मावगोन रिस्क लागोन थैबा थैगोन आं बर'नि मोजां खामानि मावनो सानदोंमोन नाथाय गैया मा खालामनो आङो मा खालामबावनो सानसे समाव बर'आ होनखायो आं मोजाङै रोखा बुंखायो बर'आ हिस्ट'रियावसो थागोन बर'नि गाननाय जोमनाय गासिबो असमिया जाजोबगोन बेनि उनावहाय जोंनि बर'नि जेबो नेरसोनानै थानाय नंखाया दाबो माखासेफोरा टाउनाव थाग्राफ्रा बर'खौनो रायलायनो बायो रोंनायफोराबो रोङि जाफ्लायो अब्ला बेफोरनि थाखायनो आं एसे ओंखारनो सानदोंमोन गैया मोजां खामानि मावनो नागिरनायफोरखौ मानसिफ्रा मोजां मोनो ना मोना मिथिला आं दा मा खालामबावनोलै बुंलाय आं बिराद दुखु जादों बिनि सायाव न'आवबो दावराव दावसि जेथिंजायनिफ्रायबो आंना खर'आ गाज्रि जाजोब्बाय दिनै बिनानावा माबा मोनसे दाबिगोन गाबोन हिनजावा माबा मोनसे बुंगोन गाबोन फिसालाया माबा मोनसे बुंगोन आरो रायजोनि खामानियाथ' खामानिखासै आं मेंनाय मोनबायलै बिराद मेंनाय मोनबाय अमा राजा नों एसेबां स्ट्रं मानसिया बेफोरबायदि बुंनो नाङा नों मानो मेंनांगौ मेङा साननैसो आराम रेस्ट लादो बास नोंनो बुंलाय मा खालामनो आं मारै रेस्ट लानो आं न'आवथ' थानोनो सुखुला बेनि थाखायनो आंनि थाखाय मोजां मोनसे जायगा नागिरना होलाय जागोन दे गुवाहाटियाव आंनि सासे लोगो दङ बेहा बिराद मोजां हटेल दं बेवहाय थाहैबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु दे होमबालाय
नोंखौ आं न'आव दोनना फैनोसै नालाय आं न'आव थांनो गोसो गैला न'आव थांबाबो दावराव दावसि जायखिजाया गुवाहाटियावनो डाइरेक्ट थांखानोसै आं जागोन दे नों माला थाङो बुंबानो जाबाय माला थाङो दिनैनो थांगोन आच्छा जागोन दे आं गासैखौबो एरेन्ज खालामगोन नाथाय आंनि खोथा रावनोबो दाखोन्था जागोन दे आं रावनोबो खोन्थाया वाव एन्टनिय एसेबां मोजां जायगायाव लानानै फैदों नों दिनै थेंक इउ थारैनो जापानाव मा एसे मोजां मोजां जायगा दङ ना सिटियावथ' बेफोरबायदि जायगाखौनो नुवा खालि बिल्डिं गोजौ गोजौ गोसोखौबो बिराद मोजां मोनबाय दे एन्टनिय मानो सिरि थाबाय थाखो मा जादों आं नोंखौ गोबां बार बुंबाय बानलु बेदांजों दा रायलाय होननानै अब्लाबो नों मानो बानलु बेदांजों रायलायबाय थायो आंथ' बानलु बेदांजों रायलायाखैनो अब्ला मैया हराव मामोन बे दलङाव बेथ' आं हारसिं गैयामोन ना बेवहायथ' सिखिरिबो दङमोन जोंलारि आंनो जेबो एक्सकिउस नाङा आं लुबैया नोंखौ बानलु बेदांजों रायलायनायखौ एन्टनिय बानलु बेदाङा जोंनि जायगानिनो मालाबा लोगो मोनबा रायदावनांगौबो गोनां जायो जिहेतु जों गोजान जायगायाव दंफैयो गुबुनजों रायलायनायखौ आं जेबो बाजाया नाथाय बानलु बेदांजों दा रायलाय आं जायखौ सुखुवा बेखौ मानो मावो एन्टनिय आं बानलु बेदांजों पार्सनेलि जेबो रायलाया मालाबा लामायाव लोगो मोनबासो रायदावो जोंलारि आं गले गले बुंबाय थाया हायोबा एबारनिफ्राय दा रायलायसै टटेलि बेनि नाम्बारखौनो ब्लक खालामनानै ला मा आं नोंनिफ्राय बेखिनिखौबो मोना नामा एन्टनिय नों आंखौ मा सानदों आं मिथिया नाथाय आं बेखौ क्लियारैनो बुंखायो बानलु बेदांजों आंहा जेबो सोमोन्दो गैया आं बेखौ मोजाङैनो मिथिगौ अब्लाबो बानलु बेदांनि इन्टेनसनखौ आं एसेबो मोजां मोना बानलु बेदांनिफ्राय गोजानाव था खालि आं बेखौल' लुबैयो बेखौबो नों मावनो हाया नामा हायो नाथाय नों जुदि बानलु बेदांजों माबा मोनसे सानदों आंनि गोसोखौ अब्ला आं बेखौ सुखुनाय नङा मानोना आंहा बानलु बेदांजों जेबो सोमोन्दो गैया नाथाय आंहा बानलु बेदांनि सायाव फोथायनाय गैया आं गोबां समनिफ्रायनो बुंनो सानबाय थादोंमोन नाथाय आं मोजां खाबुखौनो मोनाखै लोगो हमनानैसो मोजां बुंगोन होनना जोंलारि आं नोंखौ जोबोद गोसो थोयो नोंनि अनगा गुबुनखौ साननो हानाय आंहा गोहोआनो गैया आं आइजों नांलायनानै न'खरनि एगेन्सै आं जापानाव फैदों आं सानो नों आंनि गोसोखौ दुखु होआ एन्टनिय नों बेफोरखौ मा बुंदों आं नोंनि गोसोखौ माला दुखु होफेरनाय नोंसो आंनि जिउआव गाव गोसो जाबा फैयो गाव गोसो जाबा थाङो अब्ला नों आंखौ माबोरै दुसिनो सानखो खोनासं आं नोंखौ दुसियाखै आं बेखौल' बुंदों आंनि गोसोखौल' दुखु दाहो नोंनि गोसोखौ आं माला दुखु होफेरनाय एन्टनिय नों मा बुंनो सानदों बेफोरखौ आम सरि आं नोंखौ मालाबाबो दुखु होनो सानाखैमोन आंखौ निमाहा होदो खालि बानलु बेदांनिफ्राय गोजानाव थायोब्ला आं जोबोद मोजां मोनगोन आं बेखौल' लुगैयो नोंनिफ्राय आं मिथिया नोंनि गोसो सिङाव मा सानदों मा मादों आं बेखौ क्लियारैनो बुंखायो एन्टनिय आं मालाबाबो बानलु बेदांखौ बै नोजोरजों नायाखै बानलु बेदाङा गावनि जायगानि मानसि हिसाबै आं रायलायो आरो नों जापानाव आंनि थाखाय फैदोंबा बेखौ आंनो नाङा आं मालाबाबो बुङाखै जे नों जापानाव फै होननानै ओरैबाबो नोंनि न'खरनि मानसिफ्रा आंखौ मोजां मोनखाया एक्सेप्ट खालामखाया अब्ला नों मानो बाव एफा फिसा खोथानि थाखाय नों मानो बेफोरबायदि बुंखो बुंनांगौ जायो मानो होननानैब्ला नोङो दिनै आंखौ बेफोरबायदि बुंदों आंनि सायाव फोथायनाय खम जादों आंहा बानलु बेदांजों जेबो सोमोन्दो गैया अब्लाबो नों मानो बिदि सानदों मानो होननानै बुङोब्ला आंहा बानलु बेदांखौ फोथायनाय गैया नोंनि सायाव फोथायनाय दं नाथाय बानलु बेदांनि सायाव गैया आरो बांद्राय दुखु जाबाय थानांला थौदो कफि लोंहैनोसै एन्टनिय नोंबो आंखौ बिदि बुङोब्ला अब्ला आंखौ सोर बुजिगोन आंनि गावखौल' मोजां मोनो बे खोथाखौ आं एन्टनियनो बोरै प्रुभ होगोन दे फारसेथिं बिनि बिमा बिफायाबो आंखौ सुखुखाया फारसेथिं एन्टनियाबो बिदि बुङो मानो मोनसेनि उनाव मोनसे जेंना फैनो नागिरबाय थायो आंनि जिउआवलाय सानसेबो मानो गोजोनैनो थानो मोनला मानो मानि थाखाय मा जालायखो नोंहालाय मानो अमा बसनि सुसु जोनांगौ नों मा नोंनावसो साबाय नामा नोंखौबो जोगोन माबायदि मानसिलै नों गावखौनो मा सानदोंलाय आंनि बसखौ मानो जोनांगौ खोनासं नोंजों आंहा जेबो सुथुर गैया अमा राजाजोंसो बेनिखायनो सुदै मुलै दिनै मा जायगायाव जोनांगौ जोनानै फैबाय बेवहाय नों गायथाथानो आंखौ जेबो दाबुं मिथिबाय नेवला आं गायथा जाखो मा जाखो आंनाव सोंनायनि फिननाय नागिरनाङा मिथिबाय नों आंजों रायलायनो समाया हिन्जाव खारजानाय मानसियानोसो मा होनदों नों आयौ बाला फाफिफोरा ओइ मा होनदों नों नांगौ नामा आं नांगौखौसो नांगौ बुंदों नोंना हिन्जावा खारबाय आयौ बाला नंगौ नामासै बहाय बादालिया माथो फनबो थिखोआ बादालि आंखौ गाना थांसै होननानै बुंदोंमोन बुंनायालाय न'आव नागिरबा मोनाखै आंलाय सानदों नोंसानावसो दं होननानै बाथामिस जोंहानाव गैया बावै गथ' लानानै बहा खारखो बेलाय बा
बांद्राय हाखु दाखु खालामनाङा पाक्का आंनि बिफानाव दंहैयो बियो रौ साला मानसि गाज्रि माला बुनांगौलै बेखौ बुनोनो नोंखि थुफिरांखौ बुनो हाग्रा बाथमिस माखौलाय मानसिफोरा रेजेंआव लादोंलै आंबो गिदिर मानसि जागोन आंबो मानसि बुगोन नाथाय मानसि बुनाया गाज्रिना अब्लाबो दामगोन आंखौ सोर सोर लाजिफोनांदों नै बिफा जोंना एन्टनिअ'आ जापाननिफ्रायनो खामानि मावगासिनो दङ माथो जोंनो जेबो खबरखौनो होआखै बहा होनो जेबो खबरखौनो होला बे जोंलारिनि थाखायनो जापानावनो थासिगोन जोंफोरखौलाय बहाथो फात्ता लाबावनो बेनिखायनो थाबैनो हाबा होनांगौ सानदों हनै जोंलारि दाबायदियाव जोंलारिखौ हाबा खालामनानै जापानाव थायोबा जों मालाय माथो खालामनो हाबावगोन दालाय माथो खालामबावनो सानदों र' आंबो माबा मोनसे बोलोजों हाया सोलोजों हाया माबा मोनसेथ' जागोन होननानै बादाले मा जालायखो नोंहालाय मा जालायखो बोरो आंनि हिनजावानो गोमाबाय थायो नामा नोंहा बोरो आंनि हिनजावा आंनि गथ'आ बोरो थोद बुरबक मा जाम्बा हामगौ गावनि बिफाखौ बिदि बुंनो माथो खालामनो उपाय गैया गावनि बिफाबाबो होननांगौ जायो ओइ मोसौ थोद गराय आंखौ रागा फोजोंनाङा आंनि न'आव हिनजावबो गैया गथ'बो गैया नोंसोर लाबोनानै दोनफैयाखैथ' आइयाव लाजिनाय गैया नोंहा मा लाजिनांगौ जाखो लाजिनायखौसो उल्था लाजियो आं खोनासं नों आंनि न'आव फैनानै बिदिसो होनबावदों हिनजाव गदाय लानोनो नोङो हिनजाव गदाय गावनि उदैखौनो फिसिनो हाया हिनजाव गदाय बाप्पावो सोर बुंलायखो आं बुंदों बादालि सनाव थौदो न'आव थांनोसै आं थाङा माथो नों हिनजाव गदाय लानो नागिरदों आंलाय ओरैनोसो होनदोंब्रा बहा लानो अमा राजा बिनानावखौ हाबा खालामनो नागिरदों आं थाङा नुबाय बाप्पावो बादालि आं ओरैनोसो होनदोंमोन नों ओरैनो बुङाखै माथो आं नोंजों थांखालाबो ओइ बादालि खोनाबायना नोंनि हिनजावा नोंजों थांलानो आरो नोंबो हिनजाव गदाय लानोसो होनबावदों जुदि खर'आव गोबोरखि गैया मानसिनि मेलेम दं होमबा नों न'आव फैनानै थाफै नङाबा हिनजावखौबो मोना गथ'खौबो मोना ओंखारलां बाप्पावो बिदिथारना मा खालामनो गोरलै नोंसोर आंखौ देलाय नायथारनि मा खालामनो बांद्राय खोथा बुंलाबायनाङा नों थफिरां बे न'आ नोंसा नोम्फानिल' नङा आंनिबो बेनिखायनो बांद्राय दावराव खालामफैबाय थानाङा आच्छा दिनै बिदिसो जाबाय आरोखि आंनि हिनजाव आरो फिसाखौ दिनै लानानै थांगोन मा खालाम ओइ बुरबाव नोंखौ बे न'आव थानो खिन्थादों ना थाबानो जाबाय नोंखौ सोर थांनो होदों नाथाय खबरदार आंनि बिहामजो आरो फिसौलाखौ लांनो मोना बाखि नों बहा थायै थां आच्छा आंबो बे न'आव थायाब्रा आंनि हिनजावखौ लांफैफिनगोन आं दिनैनो दानो नायबायल' थां मा एसे दावराव खालामनो हायो बेलाय जानो माबायदि जाखो बियो मालाबा आंनि फिसाला होननानै बुंनो लाजियोसो आं नायनि आंनि फिसौलाखौ बोरै लाङो औ हिनजावखौ लानानै थांबाबो फिसौलाखौ दाहरथार अरा न'आवनो रावबो गैया माथो फावगालि मानामुनि नोंलाय आं मानामुनिनि बयफ्रेन्ड आहा बोरा मानामुनिया आरो मानसि गैयियाव नों मानो फैदों हा मानामुनिया लिंहरनायखाय फैदों मानामुनि औ मा बेफोरो हा मा बेफोरो आं आंनि बयफ्रेन्डखौ लिंहरदोंमोन जों सानैया नांलायलायबाय थानायखाय रायलायलायनो होननानै लिंहरदोंमोन बे माबा हटेल नामा हा बेयो जोंनि न'सो जानला माला मानसि दा लिंहरखा नों मानामुनि आं आंनि बयफ्रेन्डखौसो लिंहरदों नों बे न'खरनि खामानि मावग्रासो मिथिबाय पार्सनेल बुस्थुखौ बेवहाय दा लाबो बे आंनि बुस्थु नङा माथो आंनि बयफ्रेन्डसो हाबां नोंखौ उनावसो खबर लागोन आं मा जालायखोब्रा एफा गोजाननिफ्राय फैनानै मानो रागा नुदों नों सोर सेंग्रा हाबनानै दंफैयो जेबोखौनो थाल लाया माथो नोंलाय बेनिखायनो आं फन खालामखायाखै न'आव मा जादों मा जाखुमायाखै होननानै नायनो थाखायनो मानामुनि आं गैयैयाव बे न'खराव हौवा मानसि लाबोग्रा ना नों दिनैनो ओंखारलां र' मा जादों आं आंनि बयफ्रेन्डखौ लिंहरदोंमोनसो दा ओरैनो रायलायलायनो होननानै आं रुवाथि मानसि थांनो होनबानो थांब्रबनो हाया जेरावबो बेनिखायनो बयफ्रेन्डखौनो लिंहरनायमोन आं जेबो मिथिया ओंखारलां होनदों जानला माला दाय मावा गारानो होखारनो हायाथ' रुवाथिबाबो आरो जोंथ' जेबो खामानिखौनो मावाखै जों बुरखायलायदोंसोमोन एसे बांद्राय जानला माला बुंना सोब्बा जागोन मिथिबाय ना ओंखारलां आरो दिनैनिफ्राय नोंखौ नुनांगौबा बे न'आव दिगदारसो दं नोंना माहाजोना रांखिनिथार आं थांनोसै बाय बेबि लाभ इउ बेबि लाभ इउ टु सना आइ मिस यु माय नुबायना नारजि बुदां मा जातनि मानसि बिसोरो आं मा मिथिगौ जेराव प्यार करता है वहाँ डरना नहीं होता है बेनिखायनोथ' आं
गुवाहाटी थाबाबो रिक्स लानानै बयफ्रेन्ड लिंहरदों आरो जों सानैया हाबाबो जाखागोन बेनिखायनो टेनसन दाला नारजि बुदां नों बेफोरखौ मानो जेबो थाल लायाखै आरो फावगारियालाय फावगारलायलाय बहा थांनो कलेजाव थांदों आरो नोंलाय खोन्थायालासिनो माब्रै डाइरेक्ट फैखा आं नोंखौ लायगौमोन ना गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट केब बुकिं खालामनानै फैखादों जों टेक्सिखौनो भारा लानानै आरो जुदि आङो खोन्थानानै फैखानायमोनब्ला न' मा जादों मा जायामोन आं मिथिनाय नङामोन ना आं मानो जेबो थाल लाया नारजि मानो जेबो थाल लाया मानो थाल लाया जानांगौब्रा दा बे न'आव आं दसे गैयैयावनो जुदि सोरबा फैयोबा आं मा खालामनो आरो अमा राजा थफिराम बुलायनायाव थांदोंमोन आं मा जालायखो बिसोरालाय बिसोरना जानायानो जोबा नामा बेफोरखौ जेबो बुंला आं जेबो मिथिला आं आच्छा जिराय दे नों जोबोद मेंनानै फैबायना दसे जिराय आं नोंनि थाखाय साहा फुदुंना लाना फैनि आंनि थाखाय साहा फुदुंनो नारजि बुदाङा माबा मोनसे दाय मावखुमायाखैथ' बेनिखायनो आंखौ अननो नागिरदों हौवाफोरा बांद्राय अमफ्ला खालामबाबो बाहेराव माबा माबि जाखुमाना फैयोना बारा सानबाय थाला बानलु बेदांखौ फन खालामनि र' मोनफैबाय होनना खोन्थाहरनि फनखौ मालाय थिखोगोन जादो फनखौबा थिखोगोना थिखोआथाय नै माथो फनखौनो थिखोखाया मेसेजखौनो वाट्सएपआव खालामना दोननोसै आं सफैबाय होननानै दासो गोजोन मोनफैबायहाय न'आव फैनानै जेरावखि थाया मानो गावनि न' बायदि जामाराथ' नोंनि मोजां मोननाय साहा फुदुंना लाना फैबाय आं नारजि बुदां मानो साहा फुदुंना लाना फैनांगौ जाखो नोंलाय नोंबोथ' आंनो बहाबा थाङोबा आथुर बिथुर साहा फुदुंनानै होयो दै जगार खालामो आं मा नोंनि थाखाय बेखौ मावनो हाया आयौ मानो बिदि बुङो नारजि बुदां गोसो थोफिनगारगोन आं नोंखौ मोजांसो थेंक इउ नारजि बुदां माब्रै जादों खोन्थाबानो जाबाय आंना नोंनि बायदि जायाबो जानो हागौ जाया जायो नामा नों जोबोद मोजां साहा फुदुंखादों नोंनालाय आं लोंखांबाय दहायसो दे आच्छा बानलु बेदाङा जापानावनो दंमारोना औ जापानावनो दङ रिजनखौ खोन्थानो लाजिनाय खिन्थायाखैमोन मालाय सिखिरिखौ गोसो थोयो बेनिखायनो थांदों सिखिरिजों आच्छा माथो जानोखै खोन्थाना लायोमोनबालाय गावा हारसा हिन्जावखौ लाबोफ्लांनानै हारसा हिन्जावा फैसानि लबाव थांबायना फैसा जासिनायखे बेनिखायनो लाजिनानै खिन्थायाखैहाय बियो जोंनो थाथोंसैहाय आंबो मिथियै जाना फैफ्लादों आच्छा होमबा जोंना फिसालाया बिराद गिदिर देरबाय माथो दे साहाखौ लोंनानै मोजाङै फ्रेस जाबानो जाबाय अननो ओंखारसोदों होनबा नोंखौलाय माथो आं जेब्लाबो अनखायो होमबाबो दिनै बांद्राय अनथारदोंना नों जेरै आंखौ बबेनिफ्राय फैबा बिदिनो अनो आंबो अनदोंब्रा अके जाबाय दे बांद्राय बुंबा दा खर'आनो देरलायगोन ला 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 लु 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 दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गोदों गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओंखाम उखैयो खुगा गैया बायदि बायदि गैया बास गाज्रिनो सागासिनो दंना सनसुला बास नोंहा बेफोरखौ सोंनो जेबो मोन्थाय गैया बास नोंहानो बुंबायबा नोंसोरनि बुलायनायाव दाहाब होननानै बेनिखायनो हाबासैलै बास मालाबा सानो आंनि बिनानाव दावदैखौ नोंनो होनाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन बास बेथ' नोंनि सायावसो सोनारसिगोन बास बाखि आं नोंनिनो संख्रि जायो माथो बुंबावनो बास खोथाया दावदैखौ गारनानै बेलेग हिन्जावखौ हाबा लानो मोना बेलेग हिन्जावजों लाइन मारिनो मोना नङाबा नैबे अमा राजाया नोंखौ मा खालामगोन नों मिथिखायो दा बास मोजाङैनो मिथिथारो बास आच्छा बारु थाइबानि लारु जियानो जाया आं गुवाहाटियाव थांनोसै न'नि मानसिफोरनो रावनोबो दाखोन्दां बहा दं बहा गैया मिथिबाय बास नोंनि खोथा आं मालाबाफोर सोरनोबा खिथानाय ना बस आं मालाबाबो खोन्थाया बस अके आं दिनैनो गुवाहाटियाव थांनोसै नों न'आव मोजाङै नायबानो जाबाय जागोन बस नाथाय माबाखौ बुंनो हानाय नङालै आङो एमाव राजायाबा मा खालामो एमाव राजाखौ बोरै लोगो जानानै बोरै थगायनानै नों न'आव दोननांगौ बे नोंनिसो खोथा मिथिबाय अके बस आच्छा बारु थाइबानि लारु मानो फन खालामामोन नों आंखौ गोमबोर आच्छा बाखि खबर मोजाङै दङब्ला आं दोनथ'नोसै अके बाय जोंलारि नैबेबो माथो बास स्टेन्डआवसो दंफैयो आंखौ नुयैनि सिगांनो थांनोसै आं जोंलारि नै नुबायानो माथो बहा थांनो नागिरदों जेरावबोथ' थाङा अब्ला मानो दासान्दि आंखौ नुबानो इगनर खालामगासिनो दं नों मा आं नोंखौ जागोन नामा आं नोंखौ जागोन नामा बिदि जेबो नङा अब्ला मानो आंखौ इगनर खालामगासिनो आंथ' नोंखौ फनबो हराखैना नोंखौ मेसेजबो खालामाखै अब्ला आंखौ नुबानो मानो खारो नोंलाय बिदि जेबो नङा आं दि बोरै फोरमायनो बेजों रायलायबादि एन्टनिया आंखौ रागा जोंगोन जोंलारि आंखौ नुबानो गिनांगौनि जेबो खोथा गैया आं नोंखौ जेबो खालामा मिथिबाय
औ मिथिखायो आं बेफोरखौ जुदि आंखौ प्रब्लेम मोनो अब्ला आं नोंनिफ्राय गोजानावनो थागोन नों आंखौ नुबानो खारनांगौ गोनां गैया बानलु बेदां आं मा खालामनो बानलु एन्टनिया जे नोंजों रायलायनायखौ सुखुवा बे खोथाखौ आं नोंनो बोरै खोन्थानो आरो बुंगोनबो मा रावै ना आं गावसो जाम्बि ना गावसो बुजिरोङि आं मिथिला हायोबा नोंथांमोनानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो